बेखौहाय सोलाय सोल' खालामलायनानै एमेन्डमेन्ट खालामलायनानै फर द फार्स्ट टाइम गिबि खेबनि थाखाय हायेनाव थानाय ट्राइबेलफोरनो बे 6 शिड्यूलखौ होबाय जों नुयो दा कार्बि आंलंनि कार्बिफ्रा बेनि थाखाय जिउ होनाङाखै खारन बिथांमोना हाजोआव थायैखाय ओरैनो कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट काउन्सिलखौ मोनखादों बेबादिहाय डिमा हासावनि डिमासाफ्रा हाजोआव थानायखाय डिमा हासावखौ मोनखादों बिथांमोना थै होनाङाखै जिउ होनाङाखै जेल जानाङाखै जिनाहारि खालामजानाङाखै नाथाय जों बे बिटिसिखौ जों ओरैनो मोनाखै जोङो बिनि थाखाय थै होनांदों जिउ होनांदों जेल जानांदों दिनैबो जेलाव दङ बिनि थाखाय जिनाहारि खालामजादों जोंनि आइ बिमा बिनानाव बिहामजोफ्रा आरो जोंनि रायजो राजाफ्रा पुलिस आर्मि सिआरपिएफफोरजों बुख्रुबजानो गोनां जादों नंखाय बाखाय गावथारजानो गोनां जादों बिनि उनावसो जोङो बे बिटिसिखौ मोनदों बेनिखायनो बे बेसेन होनानै मोननाय बिटिसिखौ जोङो ओरैनो थांहोनो हाया दिनै बिटिसिखौ मा खालामदों आथिं आखाइ खोमा गन्थं दानख्लाब जोंनि पावारखौ कार्टेल खालामगासिनो गैया खालामगासिनो आथिं आखाइ दानख्लाब जानाय मानसिया जेरैहाय गोख्रोङै थानो हाया थिग बेबादिनो बिटिसिनि बे पावार एन्ड फांक्शन्सफोरखौबो दानख्लाबजोबनाय जादों बिटिसिनि ओंथिया जाबाय सेल्फ रुल एबा सेल्फ गभर्नेन्स अर्थात स्वशासन बेबस्था गावखौनो गाव खुंनो मोननाय जिथु मोनथाय गावखौ खुंनो मोननायानो बे सासननि गुबै मा होनगोन बेखौ कैरेक्टारिस्टिक जोंनि पावारा ओरैबादि जे गोबाङा बेखौ मेगन सानानै थायो जे बर'फ्रालाय एफा गोजौ थाखोनि माने गोहो गोनां माबायदि खुंथाय मोनदों बिनि थाखायनो दिनै जायफ्रा एसे लोरबां जोंनि दैदेनगिरि बिथांमोननि थाखाय मा खालामदों जोंनि पावार्सफोरखौ दानख्लाबबाय थादों आथिं आखाइ दानख्लाबनानै जोंखौ लोरबां खालामनानै हान्थु फरायनानै थांनानै थाहैनायनि बेबस्था दिनै खालामदों खिन्थु जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौ बुजियाखै जोंनो दिनै हा दखरसे होबाय बे हायाव न' गंसे लुनानै थाबाय नाथाय जोङो सोरबाया हा होदों होननानै जों जुदि आथिं फरायनानैसो थानाङोब्ला जोंलाय मा जाखो हा मोननायनि न' मोननायनि मा थाखो जेबो थायासै बेनिखायनो जों दिनै बे बिटिसि हालामनि जिथु पावार एन्ड फांक्शन्स जिथु कैरेक्टारिस्टिक बेखौ जोङो हमथाना लाखिनो नागिरदों एपिबिनिफ्राय खारन दिनै जोंहा जे हांमा हांसानि आलादा रायजो लुबैनाय बे बर'नि गोसोनिफ्राय मालाबाबो खाराखै दिनै सोरबा माबेबा हानजानि सोरखारा बेखौ जोङो गोदान हादोर सोरजिलाबो होननो हागौ आइ मिन गोदान रायजो सोरजिला होननो हागौ माबेबा मोनसे मालाबा पार्टी फैनो हागौ सेन्ट्रेलाव जे जोङो गोदान आरो मोननैसो रायजो सोरजिबावनो होमब्ला जोंनि दिनैनि बे 6 शिड्यूलनि कैरेक्टार्सफोरा पावार्स एन्ड फांक्शनफोरा थिग थाखायाब्ला जों उनाव बेखौबो मोनहैनाय नङा बेनिखाय जोंनि जिन थै जिउ होनानै नांनानै मोननाय बिनि गोहोखौ जों दिनै लाखिनो थाखाय नाजादों दिनै गोसोब्लानो जोंनि हा होदों गोसोब्लानो जाय जि बुंहरदों बेखौनो मानिदों दिनै स्वशासन बेबस्थायाव जोंहा बेयावहाय एसेम्बलि दङ बिटिसिआव जेरैहाय आसाम सरकारा एसेम्बलि थायो एसेम्बलि माने आइन आफाद आइन बानायनानै लायो माखासे बे रिप्रेजेन्टेटिभफ्रा एमएलएफ्रा थाङो जोंहाबो बेयाव एमसिएलएफ्रा ज' जानानै जिथु लेजिस्लेटिभ माबा दङ एसेम्बलि दङ बेयावहाय आइन बानायनानै लानो हानांगौ स्वशासन बेबस्था नालाय जों बिटिसि ओनसोलावहाय हानि नियम कानुना माबायदि जागोन जोंहा बे आबादथिलिनि नियम कानुनखौ माबायदि खालामगोन जोंनि हाग्रामा बिफानखौ लाखिनायाव जोङो माबायदि आदब खायदा नियम जोङो बानायनानै लागोन जोङो देहा बिफानाव गेलेनाय बिफानाव हारिमु बिफानाव माबा आबादथिलिनि बिफानावहाय बायदिसिना बे 40टा डिपार्टमेन्टआव बेफोरखौ जोङो जोंनि हालामाव माबायदिहाय जौगानायनि खामानि मावगोन माबायदि नेमखान्थि बानायनानै लायोब्ला जोंनि बे हालामनि रायजो राजाहा मुलाम्फा जागोन बेखौ साननानै जोङो मा खालामनो हायो खान्थि बानायनानै लानो हायो नाथाय दिनैसिम बेयाव बेसे खान्थि पास जागोन बेसेबां बानायनानै लाखो जों दिनै गासिखौबो दिसपुरनिफ्राय रिमटजों सालायहरजोबो दिसपुरनिफ्राय जि बुङो बेखौनो नंगौ सार जागोन सार आरो बेबायदि थांबाय थायोब्ला जोंहा स्वशासन मोननायनि बेबस्था मा थागोन 6 शिड्यूल मोननायनि मा मुलाम्फा जागोन दिनै आसामाव हायेनाव बर' ट्राइबेलाल' मोनदों 6 शिड्यूल दिनै राभाफोरा गैया राभा हासङा सेटेलाइट मिसिं काउन्सिल सेटेलाइट युवाफोरनि काउन्सिल सेटेलाइट मेस कसारिनि काउन्सिल सेटेलाइट दिनै इउबिपिआवबो सेटेलाइट दिनै सुनवाल कसारिनि सेटेलाइट देउरिफ्रा मोनदों बेबो सेटेलाइट दुनियानि गासैबो जेसेबां आसामाव गुबुन ट्राइबेलफोरनो माबा काउन्सिल बे सेटेलाइट बिसोरहा खुनु बाउन्डारि थाया हा
पार्टिकुलार हा एरिया थाया बैयाव गामि गंब्रै बैयाव गंबा बैयाव गंनै बेखौ लानानै ओरैनो सानिफ्राय सालायनांगौ नाथाय 6 स्केड्युलाव मोनसे पार्टिकुलार एरिया थायो जोंहा जेरै दङ गावनि होननानै हा जोंहा थाखायो आरो बेखौ जों जुदि लाखिनो हायाब्ला जोंनि इयुन जोलैया मा जाहैगोन दिनै आदानिया हा बिदों जोंनि मानसिखौ बुरखाय बुरखाय होनो नागिरदों बर' नङि मानसिफ्रा दिनै गिहरदों मा जागोन दिनै बुंदों बे सोरखारि हा लायनो खासले आरे सोरखारि हा माने मा सोरखारा सोरनि जोंनि नंगौना नङा बे बिटिसि सोरखारा माबोरै फैखो बिटिसि सोरखारखौ खुंनो थाखाय मोननो थाखायथ' बर'फ्रा दावहा होनाय ना बेयाव गासैबो बयहाबो मोनथाय दङ बयनिबो कनसेन्ट लानांगोन जोंहा दिनै फिसा फिसौ बारिगासिनो बेवहाय जोंहाथ' हा बारिया अब्ला जों बहा थायो दिनै गासैबो एक्सपार्टफ्रा गुबुनारिफ्रा बाहेरनि मानसिफ्रा दिनै कनसार्न बयबो बुंदों जे बेयाव बेखौ खालामोब्ला गिनाय जागोन नाथाय जोंखौ बुंबाय थादों जों गासिबो गुबुनफोरासो माने रोङि जाबाय सोरखाराव थानाय साथाम साब्रैयाल'सो गोरों जाबाय उल्था जाबाय किन्तु 6 स्केड्युल आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सिङाव थानाय हाखौ गोसो खालामनानै सोरखाराबो रावबो होनो हाया सोरखाराबो रायजो राजाजों रायज्लायनो बाध्य नाथाय बेखौ दिनैसिम खालामाखै